बेयो जाहैबाय मोनसे आखाइजों दानाय लुनाय मानसिनो नांगौ गाननाय जोमनायखौ जोङो बे माबाजों देखायनाय जादों जेनेबा हेन्दलुम डिपार्टमेन्टआ देखायनाय जादों आरो जोंनो नांगौ गाननाय जोमनायखौ जों गासिबो आखाइजों बाहायजोबनाय जायो आरो बानायनाय जायो न'आवनो मेसिननि माबा गैया आरो बेहाय जेनेबा मेसिननि खामानिबो गैया गासिबो आखाइजों मावजोबनाय जिनिसखौ मोननो हायो आरो बेहाय बायदि रोखोमनि दानाय डिजाइन बायदि रोखोमनि खुन्दुंजों बानायनाय दख'ना आर'नाइ जोमग्रा गामसा हौवाफोरनि गाननाय माखासे वास्कर होननाय इन्दिजों बानायनाय आरो बेजों लोगोसे सिखौ सिगांनिफ्राय मारै बानायजेरो बेखौ देखायनाय जादों आरो नैबे जिनिसा जाहैबाय द्राम होनो बेखौ बे द्रामजोंनो जोङो हायाव बानायालासिनो सोङालासिनो जिनिसजों आखाइजों सोंनायखौ बाहायालासिनो जोङो बे मेसिनाव बाहायो बेखौ द्राम होनो बेयाव मानो होनबा एसेल' सोंनाय जाया बुरजा सोंनो हायो हायाव सोंनाय बेबायदि खस्थ' मोना आरो बेखौ जेनेबा जायगायावनो थानानै बानायनो हायो आरो जेनेबा जों हायाव सोङोबा 10 खान 15 खान बेफोरबायदिल' हायो बेहाय जेनेबा 100निफ्राय बिनिफ्राय बांसिन बा बारासिन खमसिन बेखौ हायो आरो औ केपासिटि दङ आरो अनेक बुरजानि थाखाय ओमफ्राय जों बेखौ दानानैनो जों अनेक रोखोमनि गाननाय जोमनाय बानायनो हायो नै बेहाय नुनो मोनदों जोमग्रा दख'ना आरो हौवाफोरनि गामसा कट बेफोरखौ देखायनाय जादों आरो बेग सिखौ दानानै बेग बानायदों आखाइजों आरो गिदिर फिसा गामसा आर'नाइ अनेक रोखोमनि सि दंजोबो आरो औ आखाइजों लुनायबो दङ औ मेसिनजों बानायै औ मेसिनजों बानायनाय आखाइजों बानायनाय इन्दि औ मेसिनजों बानायनाय आखाइजों बानायनाय इन्दि जोमग्रा गिदिर फिसा दङ आरो अनेक रोखोमनि औ न'आव बानायनाय औ औ जिन्सफोरनि जाहैबाय सिलिखा कालार होनाय नेचारेल कालार होनाय आरो नै बियो औ हिन्जावफोरनि जाहैबाय बियो औ स्टल हायना सेल्फ हेल्प ग्रुप आरो दंबावो बिसोरजों लोगोसे इन्डिभिजुवेल बाला इन्डास्ट्रि आरो बेयाव दंबावो माथाय बिसिना दानाय लुनाय कपारेटिभ ससाइटि बेवहायबो इन्दिनि अनेक रोखोमनि गाननाय जोमनाय दङ बेहायबो सल स्टल गासिबो मानसिफोरनो मा नांगौ गाननाय जोमनाय बे डिजाइनखौ मोनजोबगोन आरो औ बर'नि ट्रेडिसनेल औ आखाइजों बानायनाय आखाइजों दानाय आरो इन्दि जे जायगायाव गोनां बुस्थु होननानै सानो बयबो दाम गोसा बेसेन गोसा गांसे जि बानायनायाव नोङो जेनेबा डिजाइननि सायाव आरो सिम्पोल डिजाइनफोरबा हायो नोङो गांसे ओमफ्राय डिजाइन बहरा बानायोबा बे साननै सानथामा नांगौ आरो ओमफ्राय बेजों लोगोसे आरो रुमाल आर'नाइखौ आखाइजों दायोबा खमैबाबो सानथाम नांगौ आरो मेसिनजों दायोबाथ' सानसेयावनो गांब्रै गांबा हायो बे आरो दंबावो इन्दिनि नैबेफोरनो इन्दिनि बेफोर गासिबो 1 नाम्बार इन्दिनि जोब आरो बे देखायनाया स्टल आरो बियो औ गोबाव लायो बेयो गोबाव लायो मेसिन बियो 3000नि दं 3500 2500 4000 औ डिजाइन नायै डिजाइन दाम दं आरो खुन्दुङा एखेबाबो आरो ओरैजाय नैबेखौ देखायनाय जादों हौवाफोरनि बेखौनो आखाइजों दानाय बेबो औ ओमफ्राय नैबे दख'ना जे होनो जोंनि ट्रेडिसनेल ड्रेस आगर गुबै औ मार होनाय आगर गुबै दख'ना आगर गुबैयाव एक्सट्रा आगर लाफानाय जेरै जोंनि बर'नि खांख्रिंखला आगर दावराइ मोख्रेब आगर बेफोर आगरनि औ बेफोर गासिबो दंजोबो आरो फाखुवा माइदि गोनां बेफोर गासिबो दंजोबो आरो गामसा बेफोरनो आरो जोंनि माबाया ट्रेडिसनेल जिनिसफोरा जों बेखौनो जों हेन्दलुम डिपार्टमेन्टआ जोंखौ लेंहरनायनि थाखाय जों जोंनि रोंगौथिखौ जों देखायफैनाय जादों आरो एसेनोसै औ नै बिसोर दानाय लुनाय सेल्फ हेल्प ग्रुपआ अर्डारनि केपासिटि दङ बिस्रा औ अर्डारनि केपासिटि दङ औ
थारमाने सोरनोबा नांगौ होननानै बुङोबा जोङो अर्डार हरोबा जों दानानै हरो आरो औ जेनेबा सोरबा गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टफ्राबो अर्डार हरोना जेरै ट्राइफेड नेपसि बेफोरो अर्डार हरोना जों नेपसियावबो ट्रेनिं लादोंमोन कालार फोनाय ओमफ्राय दा बेखौ कालार होनायखौ औ फैयो जों दानानै हरो आरो नेपसिनिफ्राय जों ट्रेनिं लानानै दा जों स्टार्टिं खालामदों आरो बेखौ नेचारेल कालार जेरैहाय सेलेखा ओमफ्राय सिगुन बिलाइनि कालार बिसोरजों ट्रेनिं लादों आरो ओमफ्राय जों दा दाख्लैसो लादों नालाय ओमफ्राय दा जों बेखौ फार्स्ट कालार होनानै जोंनो आखाइजों कालार होनानै दादों आरो बे कालार होयै नैबे कालार होनाय सेलेखाजों कालार होनाय आरो बिदिनो दिंखिया बिलाइ आरो जबा बिबार बेफोरबायदिजोंबो कालार होजायो आरो बे कालारा आखाइजोंनो होनाय औ आखाइजोंनो होनायजों औ आरो नै बिसोरो गामसा बिसोर गुफुर कालार होयै हौवासाफोरनि गामसा बिसोर हौवाफोरनि औ आरो नैबे सिमा बेडशिटखौबो जों जोंनि आखाइजोंनो बानायो जोंनि ग्रुपआनो दानाय बेबो बेखौ 550 बेनि प्राइसआ कटन खुन्दुंनि माइदि गोनां आरो नैबे दख'नायाबो जों आखाइजों दाजोबनाय बिसोरो बेखौ होनो हागोन औ कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय आंना 60027376614 बेवहाय कन्टेक्ट खालामनानै अर्डार लानो हागोन जायगाया जानागाव थिथागुरि औ क'क्राझार डिस्ट्रिक्टआनो औ न'आवनो दं औ गामसा आर'नाइ औ बायदिसिना दख'ना गामसा आर'नाइ बेफोरखौ नांगौबा हरनो हागोन आरो ओमफ्राय जों बांसिनानो बेखौ साइडआव लाफायो ओमफ्राय इन्दिखौ बांसिन थांखि लादों आरो मानो होननानै बुङोबा इन्दिया फरेन कान्ट्रियावबो साप्लाय जायो ओरैनोबा बे जोंनि दख'नाया जोंनि जेनेरेलावल' जाबाय जोंनि माबायावल' जाबाय औ मोजां